जोबोद दुखुनि बाथ्रा, दिनै फुङाव मोनसे जाथाय जालांदों। बाहाय जोंनि क'क्राझार जिल्लानि प्रेस क्लाबनि मोनसे हा होनाय दंमोन 2018। जोंनि मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा जेब्ला 2018आव सारा जोंनि बिटिसिखौ सामलायदोंमोन, बे समाव जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनो प्रेस क्लाबनो सारा 1 बिगा हा हगारना होदों, जोंनि नैबे मागुरमारि भिसिडिसिनि सिङाव थानाय लेबार इउनियननि खाथियाव। थ' गथिखे दिनै बिथांमोना बाउन्डारि वाल बानायनो थाखाय सेंसन मोनदों 80 लाख थाखा। थ' बेखौ बानायनो होननानै बिथांमोना लेबार थानो थाखाय न' बानायफैदों बा सिमेन्ट रड दोननो थाखाय न' बानायफैदों। दिनै बेखौ दहाय फुङावसो माखासे सिनायनो मोनै दुस्थ' बा दुष्कृतिया फैनानै बे न'खौ सिफायदों। आरो लोगोआव जोबोद दुखुनांथावसिन बाथ्राया, जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि फाउन्डेसन स्टनखौ जोफायना थांदों। गथिखे जों बेखौ लाइ होआ। जाय जेखि जाथियानो जा, बर'आनो हक बा सोरबा मुस्लिम माइनरिटियानो हक बा सोरबा जिखुनु जनजाथियानो, जिखुनु जाथियानो जा, जों बेखौ लाइ होनाय नङा। जों बेखौ आयेन गथ'भाबै माबा खालामगोन, साजा होगोन। आरो बे जोंनि अन्नाय आरो बे जोंनि बिटिसिआव बेबायदि खामानि आखुनिफ्राय गोजानाव थानांगौ। बेफोर मोजां आखु नङा, बेफोर जोबोद अन्नाय आखु। जाहाथे जाय मावगिरि, जाय बिथांमोना बे अन्नाय खामानिखौ मावदों, बे बिथांमोना एप'ल'जि लाफैनांगौ आरो बे गासिबो जेसेबां सिफायदों बेखौ बानायफिननानै होजोबफैफिननांगौ। आरो बानायफिनाब्ला जों आयेन गथ'भाबै आयेनाव जा साजा मोनगोन, बिथांमोना बेखौ निस्सय साजाखौ मोननांगोन। आं बेखिनि खावलायबाय, जाहाथे बिथांमोना जोंजों फैनानै नुजाफैनानै सावरायनांगौ आरो बे प्रेस क्लाबनि मिडिया मानसिफोरजों बिथांमोना एप'ल'जि लाफैनांगौ आरो बे जेसेबां दानख्रुबलांदों, सिफायलांदों, बिथांमोना बानायफिनना होजोबनांगौ। आं बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं खावलायबाय, जाहाथे बेफोरबायदि जाथाया जोंनि गेजेराव जानो नांला। बेफोर जोंनि मानसि हारिनि जाथाय, मानसि हारिनि खामानि नङा, बेफोर अमानुसनि खामानि। जोंनाव सावरायलायनाय मोनसे खाबु लानांगौ। भुल जादोंबा, माबा मोनसे जादोंबा समाल'सनानि टेबोल दङ, बे टेबोलाव फैनानै रायलायनांगौ। आंनो रोखा नुबाय नै 2018आवनो जोंनि मानगोनां हाग्रामा सारा प्रेस क्लाबनो एलटमेन्ट खालामना होलांनाय। बेखौ बेबायदि बादिखौ बोरै खालामनो हायो? आरो सोरबा बेक्तिगत दखल खालामनो बोरै हायो गभर्नमेन्टनि हाखौ गोसोबादि? जों बेखौ मालाबाबो रेहाय होनाय नङा। बेखौ आयेन गथ'भाबै जोङो साजा होगोन आरो बेखौ निस्सय जों दिहुनथारनांगोन। जों बेखौ प्रसासनजोंबो रायलायगोन आरो बेखौ निस्सय जों गोरा मोनसे स्ट्रं बेबस्था लागोन।